आदिवासी आदिवासी थैद थैद मा थैलै आदिवासी नाङा बिदिखौ ओइ नै जोंना आबौआ नायलाय सोरियो नुवालै आं नायलाय मा बुस्थुयो नङा नोंदां नाङा मा इयो नुवा मा नुवा इनो नायलाय नुयोब्रा मोजाङै नायलाय मेगन खाना नुबाय खोमा खोनागोना खोनायाखै ओंखाम जागोना जायाखै एखे ओंखाम जागोना जायाखै होनदों ओंखाम जागोना जायाखै जायाखै मा संदों मा मैगं संदोंलै मिथियालां से मिथिया जाखांबाय जा ओइनो नोंखौ नायना मिनिबाय थादो इसोरो ओइ ना नोंखौ नायना मिनिबाय थादो मा सालथायालाय मा जेबो बुङालै होननानै नाङा ओइ नोंखौ नुगासिनो मिनिगासिनो दंखायो ओइलाय मा दोनखायो ओइ दै माया हो माया दोनखायो ओइ बिसोर ओइ बियो इयो सोर ओइ बियो हा बहा ओइ बियोलै नैबे इयो सोर सोरलै इयो थैद आबै नङा बियो मा आबै इसोर हा इसोरलै इयो सोर इयो सोरबा नुवा खाथियाव मोजां नायलाय खाथियाव नायलाय नायलाय ओइनो नायनो सोर इयो मोजां नाय मोजां सोर इयो नायलाय खाथियाव मोजां नायलाय सोर इयो सोरलै सोर है सिनाया सा मा सिनायालै सिनायाखै नोंस्रा बैनायखौनो सिनाया नोंस्रा बैनायसो बिहामजो बैनायलै मा बिहामजो बैनाय अ ओइयो नायलाय गैया नुवा से नोंस्रा बैनायब्रा बैनाय ना हो नायलै नै मोजां नाय नै बैनाय नोंस्रा बैनाय नङालै ओइ ए सिनायबाय रावखौ खोनादों रावखौ खोनादों हमनो हाबाय बैनाय मानसिखौ सिनायाखै दालाय सिनायबाय मेगना नुवाबा ए बोराय मेगन नुवानोलै जोंना मेगन नुलायानो आबौआ खोमायाबो खोनाला मेगनाबो नुला जोंना मा जाबावगोन आबौजों नुलाबो खोनालाबो आबैखौ नायनो फैदों न'आव आबैखौ थोद नाया हा नुवा आबैखौ नायनो फैदों नामा होनदों जिराय आबैखौ नायनो फैदों नामा होनदोंलै खोमाया खोनायाखै नामालै नोंलाय आबैखौ नायनो फैदों नामा होनदों आबै नाया नुवाबा बोरै नायनो आबैखौ नायनो फैदों नामा होनदों आबैखौ आबै नायनो फैदों नामा होनदों होमबालाय माथो नाया होनना बुंबाय थादों नोंलाय हा माथो नाया होनदों फैयाखै मा फैयाखै बेलाय आबैया फैबाय बहा ओइ साहा फुदुंदों हा साहा फुदुंदों सा लोङा होमबा नोङो आ बुंनायखौ लोङा साहा लोङा ओरैया लाबबाय ओरैया लाबबाय ओरैखो दे आदिबासिसो आदिबासि थैद थैद मा थैलै आदिबासि नाङा बिदिखौ मानो आदिबासिसोब्रा मानो र' आं नायखागोन नाय आदिबासिसो दै दे बबाव मा जादों नायखांनिया नायखां दे नायखांबानो जाबाय दे नायखागोनलै जोंना आबौआ आफा ओंखाम खुरबायलै आफा मा होननांगौ मा ओंख्रै मा होननांगौ नायलाय मोजां नायलाय खाथियाव सोरियो खाथियाव मोजां नाय होनदों होद मेगना नुवा नायलाय सोरियो नै नोंनो साहा बानायबाय नोंनो साहा बानायदों साहा नै बेयो बानायदों
सा बानायदोलै नोंनो ए खोनाथारालै इयो सा ओइ आबौ सिमेन्टखौ थिखांनोसैथ' सिमेन्टखौ थिखां बस्थाखौ नांगोन र'